खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं 1 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। जुदि नोंथाङा दिनै जेबो बिथांखि बानायनायनि सिगां गावनि जिउ लोगोरिनाव सोङाब्ला नोंथाङा मोनसे गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। वृषभ राशि। गावनि माखासे समखौ गुबुनफोरनो होनो थाखाय मोजां सान। दिनै नोंथांनि अनजाथावआ नोंथांनि गोरोन्थि आखुजों जुजिनो जोबोद गोब्राब मोनगोन। मिथुन राशि। सावस्रिया दिनै आबुं जागोन। साननि उनाव रांखान्थिया साबसिन जायो। बाथ्रा दान्थेलायनाय आरो मोगा-मोगि आरो गुबुनफोराव गोनांथि गैयै गोरोन्थि नागिरनायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनलायनायाव दुखु मोननो हागौ, नाथाय गोसोखौ दाखोमा। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सासे लोगोजों सम हगारनो हायो, नाथाय बे समाव नोंथाङा जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेयो समखौ ओरैनो गारनायल'। नोंथांनि जिउ लोगोरिया खाथि-खालानि जायगायाव खोनासंनाय माबाफोर आयदा खालामनो हागौ। सिंह राशि। नोंथाङा दिनै मावख'नि थासारिफोर बायदियै आखु दिन्थिनांगौ। गोनांथि गैयाब्ला सिरि था, मानोना नोंथाङा बुंनाय जायखिजाया नाङै बाथ्राफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नोंथांनि मुखुब जिउनि गेजेराव, नोंथाङा गावनि गथ'फोरजों सम हगारनो थाखाय सम दिहुनगोन। कन्या राशि। दिनै नोंथांनाव गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय गोबां सम थागोन आरो नोंथाङा दिनै गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों रां थिसननाय आरो दोनथुमनायनि सोमोन्दै रायज्लायनांगोन। तुला राशि। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। नोंथांनि सोलो गोनां आखुआ नोंथांखौ समाजारि जथुमफोराव मुंदांखा खालामगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा माखासे गेलेमु हाबाफारिफोरखौ रंजानो हागौ, जाय नोंथांनि देहायारि फिटनेसखौ लाखिगोन। दिनै नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंजों नांलायनो हागौ आरो थासारिया बिजिरसालियाव गोसारनो हागौ। बेनि जाहोनावनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ बाहायनाय जागोन। धनु राशि। मुखुबनि गेजेरावबो सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि रांखौ बबेहाय बाहायनाय जादों बेनि सायाव नोंथाङा नोजोर होनांगोन, नङाब्ला फैबाय थानाय समाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। बे साना दिनै नोंथांनि पार्टनारनि रमान्टिक बिथिंनि जोबथारनायखौ दिन्थिगोन। मकर राशि। नोंथाङा गोबाव सम लोमजानायनिफ्राय उदां जानो हागौ। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। फालांगियारि थांखिनि थाखाय हरखाबै दावबायनाया मोजां फिथाय होगोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ आरो नोंथांनि बिफा एबा बिफा बायदि सुबुंनाव सों, जायखौ नोंथाङा सुबुरुनफोरनि थाखाय मोजां मोनो। मीन राशि। गुबै सम्पथिनि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि जेंनाफोरखौ गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। गोब्राब नाजा दि नोंथाङा थारैनो खाफाल गोनांसिन जागोन, मानोना दिनै नोंथांनि सान। गोख्रों आगानफोर आरो थिरांथाफोरा मोजां बान्था लाबोगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।